Hello dear students, नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय। नोंथांमोननो थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैदों आङो। जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननो थाखाय 60 days फ्री डेमो क्लास लानानै फैदों दै फरायसाफोर। जायनो मेट्रिक होखांबाय बा मेट्रिक कैंडिडेट नोंथांमोना बे 60 days फ्री डेमो क्लासखौ जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फैनानै क्लास खालामफैनो हागोन दै। फ्रीयै खालामफैनो हागोन फरायसाफोर दै। दा बे 60 daysआव जोंहा माखासे साइंस आर्ट्स आरो कमार्स बे मोनथाम स्ट्रीमनि माखासे कनसेप्टफोरखौ फोरोंनाय जागोन आरो फरायसाफोर। ओंखायनो नोंथांमोना जायनो मेट्रिक होखांबाय समखौ ओरैनो हगारा जासिनो जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि 60 days फ्री डेमो क्लासखौ लाफैनो हागोन जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव दै। नोंथांमोना क्लासआ जागोन जोंना 9:30 AM निफ्राय 12टासिम। माने सानसेयाव मोननै क्लासखौ नोंथांमोना मोननो हागोन। जायनो साइंस लानो गोसो दोङो, आर्ट्स लानो गोसो दोङो, कमार्स लानो गोसो दोङो, बे मोनथाम स्ट्रीमनि मोनफ्रोमबो साबजेक्टखौ जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव बे 60 daysआव नोंथांमोना फ्रीयै सोलोंनो हागोन दै फरायसाफोर। बयबोथ' मिथिखागोन नङा होमबा बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बहा दङ होनना बुङोबा जोंनि बे क'क्राझार तितागुरियाव दङ दै बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। क'क्राझारनि बे तितागुरि समबाय भवन खाथियावनो दङ। नोंथांमोना बेहाय फैनानै फ्रीयै टिचारफोरजों रायलायफैनो हागोन, फ्रीयै क्लास लानो हाफैगोन ना फरायसाफोर। ओंखायनो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो समखौ ओरैनो हगारा जासिनो जोंनि बे 60 days डेमो क्लासखौ लाफैनो हागोन आरो। नोंथांमोना मोजां इनफरमेसन मोननो थाखाय बे होनाय मोनथाम नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय। जेखिजाया मोनसे कन्टेक्ट नाम्बार लानानै कल हरबानो नोंथांमोना मोजां इनफरमेसनखौ मोननो हागोन आरो फरायसाफोर दै। जायनो डक्टर आरो इन्जिनियार बा MBA बा BBA बेबायदि फरायनो गोसो दङ नोंथांमोना एडभान्सलि साइंस कमार्स आरो आर्ट्स बेफोरनि साबजेक्टफोरखौ फैनानै सोलोंफैनो हागोन जोंनि बे 60 days फ्री डेमो क्लासाव। अके फरायसाफोर, अब्ला गेट रेडि, जों गाबोन लोगो हमगोन ना फरायसाफोर नोंथांमोनखौ। समाथ' जोंहा होखाबाय नै 9:30 AM निफ्राय 12टानि गेजेराव। क्लासआ गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन 11/03/2025 मंगलबार। सोरबा गाबोन फैनो हायाबो जानो हागौ, समफोर फैनो हागोन। आरो एनि हाउ जेनेबा नोंथांमोना फ्री थाबानो बेयाव फैनानै क्लासखौ लाफैनो हागोन आरो दै फरायसाफोर। क्लासखौ आं खोन्थाखाबाय 9:30 निफ्राय जोंहा 12टासिम जागोन क्लासआ दै। सानसेयाव मोननै जागोन, साइन्सनिफ्राय फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'लजि, मेथामेटिक्स आरो आर्ट्सनिफ्राय इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एडुकेसन, हिस्ट्रि बेफोरबायदि क्लासा जागोन। आरो कमार्सनिफ्राय बिजनेस, एकाउन्टेन्सि, फाइनेन्स आरो इक'नमिक्स बेफोर क्लासखौ नोंथांमोना एडभान्सलि बे 60 daysआव सोलोंनो हागोन आरो दै फरायसाफोर। अब्ला भिडिअखौ जों बेसिमावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।